आलासि गोदाननि बोरमा जाहोनाय स' नैया नैबे मासे साफा खालामगासिनो दङ बोरमा खासि बेनिफ्राय नैबे आरो मासे गोदागासिनो दङ स' बोरमा खासि मानै आलासि गोदान जानायनि बिजामादै गोदान जानायनि क'क्राझारनि बिजामादैया जाहोफैगोन नैया बोरमा खासिनि नैबे जाहैबाय बिजामादै गोदाना क'क्राझारनि बेनिफ्राय स्पेसियेलि बेखौ खैनानि एबा हिन्जाव गोदाननि बिबथैनि थाखाय जाय सासे एक्स MLA बिथांनो स्पेसियेलि जाहोगोन बिथाङानो जाबाय कालाइगाव समस्तिनि एक्स MLA मोन बिथाङा बयबो जागोन आं हारसिंनो गथे मावनांगौ बिबथै जायो स्पेसियेलि बिथांमोननो बिबथै आरो बिबादैनो जाहोगोन गाबोन जाखालागोन Ceritalah, tepung sepung. Gedang dari गामियाव मोनसे हाबाफारि लाना जादों बे हाबाफारियानो जाहैबाय बेदर जाहोनाय हाबाफारियाव नै बिथां सांग्रां बर'नि फिसाजो आरो बिजामादै बिथाङा दिनै बिदिनो बिहाव जायो महेश्वर बर' आरो बिमादै बिथांमोनखौ दिनै दा ओंखाम एसे आरो बेदर माहाय दै बेबायदि जाहोनाय मोनसे आगोलावबो हुदा दं नै दिनैबो बे हुदाखौ लानानैनो दिनै जाहोनायनि मोनसे हाबाफारियाव दिनै बिथांमोना दिनै बे हाबाफारिखौ लादों बेयावनो दिनै बिथां महेश्वर बर' आरो बिथांनि बिमादै नामा बिथांखौ दिनै जाहोदों रन्ति बर' नै दा बेनिफ्राय बिनि सोमोन्दै आं दा गामिनि आफादगिरि एसे बुंबाय बिनि गेजेरावनो बिथां बारग' आफादगिरि बिथाङा माहाय माबा होगोन बेखौ बोसोन होगोन बिथांखौ फंनैसो बुंनो थाखाय आं खावलायनाय थाबाय जोंनि बे गोदानारि गामिनि मुस्रि नुराम बर' आरो मुस्लिमा मोब्लिब बर'नि न'खराव जा मोनसे गोथार हाबाफारि लानानै बिथांमोनखौ बयखौबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आखाइ खबजों खुलुमनो थाबाय दिनैनि बे हाबाफारियाव आंनि माबा बिबान नङामोन गुबैयै आसारि एबा दिउरिमोननि बिबानमोन जायखिजाया नागारहायै जाहोनाव बिथांमोना सफैनो हायाखै बेखायनो आं बेखौ बानस'नो नाजादों जानो हागौ बेयाव गोबां गोरोन्थि जागोन मानो होनबा आं बारा बैसोनि मानसि नङा आरो गोबां मिथिया अब्लाबो दा जों गोथार हाबाफारिखौ जागायजेननो थांनायाव जोङो गोदोनि गोबां नेम दङमोनब्लाबो जोङो माखासे नेमखौ जोङो बेयाव खम खालामनाबो जोङो बे गोथार हाबाफारिखौ मावफुंनो साननाय जादों आरो बेयो जादों जोंनि इसोरनिनो बोराइ बाथौनिनो मोनसे हास्थायनाय आं सानो आं गनायो रायजो राजामोनाबो गनायगोन जे दिनै जोंबास्रि आरो जोंनि जावाया गावनि गोसो खुसियै गावनि बिमादै आरो ओंखामखौ आरो आखाइ सुनो हो आखाइ सुना हो नोंसोरो बाय सुना होनानै आखाइखौ सुना होनानै ओंखामखौ दौना हो ओंखामनि उनाव मैगं जोंबा लगायना बायबाय आखाइखौ हमना आखाइखौ हमना सुना हो दे खाफाल गोनां जोंहा दिनै हाबाफारियाव गोबां रायजो राजा मदद होदों बेयो जोंनिया मा होनना बुङो जोंनिया माने बोरमा खासि दौनाय दा बेयो जाबाय हाबाफारिया जागायजेनगोन दे
Sampai sih yang itu dulu Sini tuh hai lana nih sini. Datang dah. Saya kamu tahu nai ni. Saya kamu tahu nai ni. Saya berai batau ni. Ara kenang ah. Dika beyond na. Asal kese tak bende. Bisa soal. Nungale deise. Deise one time filter day. Reb yo. Ada menjalan dulu. Ara kenang bitur ke. Masih hu. रायजो राजानि मोजांनि थाखाय आं मोनसे खोथाखौ नोंथांमोनखौ बुंगोन जोंनि बेबायदि दौनायाव खमैबो मोनबा रोखोमनि दौनाय बेसाद थानांगौ जायो मोनबानि बारा हायोब्ला मोजां खिन्थु मोनबाया थाथारनांगौ आरो धोरोमारि बेंखननि गेजेराव मोनबाया थाथारनांगौ बिनि उनाव नोङो बेयाव रसगुल्ला माबा बायदिसिना गुबुन ना फिथाइ सामथाइ माबा माबि बायदिसिना होनो हायो मोनब्रैबा मोनबा जानांगौ आरो जायखिजाया आरो थिग बेबायदिनि गेजेराव अनलायनाय थाबाय थाथों गोरोन्थि थाबाय थाथों आरो बयबो साखि जाबाय Nengser lagra manke. Nengser hongra man sita. Dari sase ah. Om tai ba jangan bina la nagen deh. Tos termalang. deh. Tapi ini nol juga. Uncing ke hormon tu macam apa? Bima bifaya apa ni agam bima bifaya ayah paya. Jauh ini bima bifaya itu sana bifaya. Anu. Sop boy. Bifaya. Deh, besok. Nasi bilang raja bor. Dan niti kolom ni हाबाफारि हिसाबै जोंहा बिमा बिफाखौ मान होनाय बा खुलुमनाय बेयो जोंनि जावाय आरो बिनि मायु बे खाबुआवनो बिमा बिफाखौबो ओंखाम एसे दौगोन आरो बे ओंखाम दौनाया जाहाथे दिनैनि नङा जिउ जोबजासिम दौबाय थानांगोन जाबाय थामहिनबा पात्ता लाबाय थानांगोन अनबाय थानांगोन बेनिखायनो रायजो राजानि साखि थाबाय रायजोखौ बयनिबो नोजोर बोनानै जोङो मायौ आरो जावाया बिहाव आरो गावनि बिखुनजोनो ओंखाम एसे दे जागायजेन दे खुलुमग्रो दे थाब दे Tapi tak boleh. Benar. Kasih nubar. Hasil subui tu dah. Deh. Kamu ada. Sampai deh. Deh, masalah tu. Boy berai juga berha, jadi bisa bihaw bikumju ada bisa mana kita punya online ya. Sampai deh. Kamu tu boy ber nanggo. Abang tu mana? Jai bifana oncam daunai ni. Jai bifana oncam daunai ni. Jai bihaw oncam daunai ni. Apa di sini terjadi ni? Deh. Bisa nasi rebang jak pak. Pakai serah sih. Đây vì mà khăm tổ này nè, vì không cho được khăm tổ này nè. Đây. Ba xe lên nào này nè. Là xe để mang thang. Belum dah ni. Đây nữa, đâu đây? Ai nữa bên đây? Cầm nước kia, thế em bà. Cầm nước kia. Cầm nước kia. Đâu đây? Ngapa kaya rumah aku itu lebih aku dia lah. Buji mundur lah. Dia sampai dia. Dia asal kalau dia bila bifani online orang sampai hagar. Dia bas. Dia ayam marai buri. Ayam fan lah ayam marai buri. Ayam apa yang dia?
Akhibat nangge. Akibat lo. Akhibat. Akibat lo. Zaman Akhibat Biasanya- bola mau ini ada pagi. Bisir ni mana nak kita buat lapar dah. Pagi lebih bola ini. Ini